हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौ बरायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ दा जोङो आइ लाहानाव थांनो नागिरदों आरो नै थांगासिनो दा ओमफ्राय खानायाबो जि डिस्टार्ब खायो लोगोफोर आं जिहेथु मोखाङाव नांबाथाय खानायखौ थानोनो सुखुया माने लानोनो सुखुवा बेनिखायनो हमथाहरबाय थादों दा मोनफैबाय आरो जोङो दैमा मोनफैबाय बे हासबेन्डआ नाव बोदो आरो आंना बोराया नावा दिरुं बोनायसोहाय जोंनिया लोगोफोर बोगासिनो आरो मोनफैथारसिगोन आरो नावा नाव दैमा मोनफैबाय आरो लोगोफोर जोङो नै दा सान्दुं गोसा जादों नै लासै जोंना मा फैनानै मोजां मोनदों ना जों मायाव फैदो खोन्थाना होनाय एसे सोरनाव फैदो खोन्थाना होनाय दैबारियाव न'आव फैदो जोङो लोगोफोर ना गुरनो फुख्रियाव नोंथांमोननोबो बेखौनो एसे शेयार खालामनो होननानै आङो भिडिअ बानायनाय जाबाय आरो खान्थाल लाबाय लोगोफोर जोङो ना गुरनोसै आरो मोनफैबाय जायगायाव ना गुरनो लांनोसै आरो दाउआ हारसिं गुरना नायनो होग्रोदो र' आंबो गुरगोन आरो गैथारादां बेखौ गुरखोन्दासो इयो नाब्रा Masa papa saya aku deh hagra ini HP dah ni no जेजों गुरनो लोगो गैया सासे गुरसिगोन आं माने लोगोफोर आङो आइ आफानि न'आव फख्रि जावना लादो आरो इसोरनिया दै जायगा नालाय ओमफ्राय आं फख्रि जावना लाहैदो आरो बेखौनो माने दाथ' सारनो हाया नालाय माग फागुनावसो सारनो हागोन बिनि थाखायनो दा साफा खालामनानै गारबोनोसै आरो एसे गुरनाबो लाबोबाय लोगोफोर नाखौनो मोनथाराखैहाय गुरबाबो मोनाखै माने एबार नाया थालांबा नाखौनो मोनबाङाखै आरो एसे बुरजायानो जाबाय आरो जानायालाय ओमफ्राय गुरबावनि दसे ना गुरनो नागिरलायबाय आरो बेलेग मोनसे फख्रियाव नाखौनो मोनबाङाखैहाय नायानो थायाखै एबारो नायानो गैबाङा आरो गुरलायनोसै एमान गोजान थांबाय
लोगोफोर ना गुरखांबाय आरो जोङो दुगैनानै सान्दुं सायबाय सिंगि गावजानानै गैला बेस्रा बिथाङा सिंगि मानै गावजानानै दलद जाबाय आरो मोसानायखो एथाखा सुइदो थांसै न'आव थांसै माबा बोरैबा गुरैरैसो इदिना गुरैरै बै नै माबानो लेमनाया मोजां जायाखैदां माबाया हाया खाराखै थांनोसै आरो जोङो लोगोफोर दसे थानानै लानानै थांसै जों मोनाखै थांसै जों गुरबांनो हायासै आरो ना सिंगि गावजानानै थाबनो उथिबाय जोङो बारा गुरासै मोजाङाबो बेसे देन्जार जाबायलां मैयानिफ्राय माबा जाबाय थानो बायो आखाइ मादि गावदो मोनथामसो लांनो सानदों रुनानै हरफागोन आख' गारि जालांनो हागोन नोङो आखाइ गावजोब्बाय नै ना गुरनायजों बाराद्राय गावदो आख' सोबाय लोगोफोर बेखिनिल' मोनबाय आरो बारा मोनासै बाबाया सिखाराखै सोर मा आब' माथो ना बिथां नै लोगोफोर जोङो आइ लानि न'निफ्राय ओंखारबाय आरो थांनोसै जोङो जेव नै गामिया फिसा साथार आरो जों गामिया लोगोफोर बारा गामि गैया 7 घर 8 घरसोल' दङ माने जिहेतु फिसाबाबो मोजां मोनो आरो दा बेलेगाव हाबा जाहैनायखायसो बोरियाव हाबा जाहैनायखायसो बोरिनि जाहैबायलाय नङाबाथ' आं दै बारिनिसो आरो थांगासिनो जोङो टेनटेनेन दै बारिबाबो न'फ्रा एसे मोजां जाहांजोब्बाय आरो जिहेतु दानिया बारा दैया जाबांला नालाय आवगोल जों थाबाथ' बांसिन दै जायोमोन आरो न' लोमलायलायनाय दा बारा इदि दै जाबांला आरो नै लोगोफोर जोंहानि आइया खोन्थिलायाबालाय आरो जोंहानि आइ दै लोगोफोर आं बायदि नङा नोङा ini hah tidak lembah sudah nggak mah itu jara sama gele kemen ke malah pak nazai Zeg, doe.